दा जियानो जा बेवहाय फैनानै दिनै नुबाय जायखिजाया पलिटिकेलनि मिथिङानो जा, थुनलाइनि मिथिङानो जा, माबा मोनसे हाबाफारियानो जा, बांसिन हिनजावफोरखौ ज्राव ज्राव नुयो। दिनै बेवहायबो गासिबो हिनजावफोर गोजा। खिफिनायानो बोरैबा मोनामखायो ओमफ्राय। बिनि जाहोनानो जाहैबाय गेस सिलिन्डारबाबो हिनजावफोरनोसो होयो, अरुनदयनोबाबो हिनजावफोरनो होयो, न' होब्लाबो हिनजावफोरनोनो होयो, रेसन कार्ड होबाबो हिनजावफोरनोनो होयो, गासैबो हिनजावफोरनोनो होजोबो नालाय, दा बेखायनो हौवाफोरखौ न' नेग्रासो खालामदों। संसारानो उल्था जाजोब्बाय। बेखायनो दाख्लैबावै क'क्राझाराव आइजोफोरा मोनसे मिटिं खालामदों, हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खोमाखौ फारसे ख्ला हास'नांगौ, खोमा फारसे गैला माने हाबा जाबाय। नाथाय खायसे खायसे हिनजावफोरा मोजां मोनाखै, सिख्लाफोरा, रहाय जोंथ' हाबा जायाखै, बे खोमा गैयिजों हाबा जानोसै। सासे सिख्लायानो गसंनानै होनबाय, गया थाइगाया गन्थंखौनो ख्ला। आंखौ जा आंखौ जा लेनबाय मेब्रब्र बिदिलाय बोरै जानाय नङा लोगोफोरनि जानाय नङा होननानै बेखौबो नाखस। दा बेखायनो हौवाफोरा जोबोद खाफाल गोनां, जोंखौथ' सिनाय हाया नालाय, साब्रै लाबाबो हायो, 10 जनबाबो हायो। दा नोंथांमोननि कार्बि आंलंसो लादों नालाय, जोंखौथ' साब्रै साबा जों गोन्दो गोन्दो लाजोबनाय गोजा। बेखायनो आइजोफोरा मोनसे खामानि मावनांगौ, हाबा जानाय लोगो लोगो हौवाफोरखौबो गामसा गोजा गानहोनांगौ। गामसा गोजा गानबाय माने हाबा जाबाय, नङाबा हौवाफोराबो सानस्लाबाय थायो। जियानो जाबाय नोंथांमोनना लामाया गोजानथार नालाय, फैनायावनो फैनायावनो बै ससेयाव एसे जानजिखौ थेंनो होनना ओंखारदोंमोन आङो। सानैसोथ' आंखौ सिनायदों, हाब बेलाय मेन्देला सुकुमार जाहैबाय, हाब नङालै आं बिदासो जायो होनना लादोंमोन आं। गैयाब्रा मानिथारा, हाय बिदासो जायो आङो, नंगौ दे नोंनो थार, हाय नङालै आं बिदासो जायो। माब्लाबानो आंखौ बेंनानै लाफैजोब्बाय। सासे बुरै आरो थखन थुयै थुयै फैदों, सानफ्रामबो मेन्देला फैला मेन्देला फैला, मा बुस्थु बिसोरलाय लुरिना ट्राक जाफैबाय। बोरै आंबो नायनो होननानै ओरै गनजों एरलायनानै आंखौ खावब्ला, आयु मेन्देलाया मानसियाव जागोन। बुरैया जा मिनिखो आंखौ नुनानै, मिनिनायावनो मिनिनायावनो बुरै खिबा थांब्ला गारबायलाय। जेसेबां मिनिदों एसेनो खिबा बुद बुद थांबा थांबाय दा थांबाय दा लास्टआवथ' बुरैया ज' ज' हासुगारबायलै। थास' बिबार थास' बिबार जादों खोमा बुरैया, गसालै एख' खालामासै आं, अननानै दोनबोनायसै। जियानो जा नोंथांमोन, दिनै मोनायाव मोनसे अरिजिनेल घटना जादों, बेखौ बुंनानै फोजोबनोसै, सिनेमासो नायगोन नालाय। दाख्लै पुर्निमायाव माहाजोन बुरैजों माहाजोन बोरायजों रायज्लायदों, हा जालाय दिनै मा ओंख्रि जानो हरजाहैबाय। आबै रुवाथिखौ लिंहर जाहैबाय, रुवाथिखौ लिंहरबाय, रुवाथिया फैबाय, मामोन आबौ जाबाय, नै आबै बै दुलियाव सोनानै दोननाय जोगोनारखौ थाइसे लाना फै, हायोबा एसे स्लिम स्लिमखौ लाबोनाङा, एब्रब नायना लाबो, आरो हायोबा देन्था गैयिखौ लाबो, देन्था गैयिया थाब सेवो ओरै जाहैबाय। थिग बे समावनो दुलियाव सिखाव माइ खावगासिनो, बस्थायाव सोगासिनो, सिखावाथ' खोनाग्रोबायलै बेयावनो दं जोगोनारा। ओमफ्राय दायो सिखावाथ' जोगोनारखौ लायबाथ' हमजाखासिगोन, माबोरै बारनबो हास्लाबला, बेखायनो खायदा खालामबाय सिखावा, खिबुखौ पेटें खालामना गामसाखौ खर'खौ थेब ओरै खोबनानै लाबाय, जोगोनारजों समान जाना थाबाय ओरैजाय। दाना थांबाय रुवाथिया, ओरै जोगोनारखौ दांहरबाय, सिखानि थाफ्लियावसो दांहरबाय, आयु माथो जोगोनारानो बिल, आयु माथो बिबो बेल बेलसो जाबाय। हा देन्थायालाय बहा थाखो होननानै देन्था देन्था नागिरनानै नागिरनायाव सिखानि खिबुआव ग्रोब दांखाबाय, आयु माथो देन्थायालाय गल'बायसो। मानसिनि खिबुआ बै जोगोनार देन्था गल'नाय जायो। दाना ओरै दांबाय लेफे लेफे, आयु सेवबाय खोमाहाय जागोन। दाना ओरै थुनायबाय थुनायबाय थुनायाव थुनायावनो ब्र हाबना गारबायलाय सिखाव, आरो थाफ्लिखौ ओरै ओरै खालामलांबाय, फाग्लायालाय माबा। ओमफ्राय। आलासि हरै बोबोबाय मोनामफुनाय। जोगोनारा जाजानाय नङा होननानै फोरोंनानै फैनाय जों अरथा अर देरथार थगायाखैलै, थगाया, थगायजानो थगाया। जियानो जाबाय, लोगोफोर, नोंथांमोनखौ लोगो मोना जोबोद गोजोननाय मोनदों। आबै दुंगाय थागोन।